अबहाय पाटिमं आनी जे कक्तमा थुमानि हापार कलुगमानि तिनि सेक जरा बिसि दक ओंखा आं बहाय पाटिमं खरायखौ साकनि बिखमो बासाव अमर सकसुया बुरैनो खरकथाम सयातै बुखुक मुथुबै कायसा अंगरावारि याखैबा सेरेदंनो मामु संसारि मानि हापांनि ने जे हाबानक अंगरावारि थिक नखलावो खेगलायै बुरैनो सेन्सलेस खायो याखैबा लेंरिबै इंजेक्शन दिबै जे ड्राग्स नावै तंनाय सेरेदं याखैबा फेकजानाय मानि बे कुगुलि तंनाय सेरेदं रम फिरा मानि लामसगो स्रांसारि डिभिजन नायतनाय खाबांनि दाखुता बुखुकसं आंनरनि अजित देब्रह्म सिनि चेनेल हाबानकनि बुखाक्तै आं अस्पट सगैलिया फुंनि सिमिनो बुनि खुगो किसिसा खोनामानि बेलेना पार्टी मुं कटर याखैबा अ पार्टी मुं तिप्रासा बसंनो मोजांया पार्टी मुं नर साइमानो हिन्दू बसंनि बिसिङो तिप्रासा सिमिया जत अ हास्तेओ तंनाय लुकरक सिमिया हायुं हा कटर ग्राननो जे मानिनाय मानिबो मिया थानाय हरनि जे हजाग्रि गोथार मा लक्ष्मी फुजा आरो हर तिप्रासारनि बिसिङो अ कालचार्स आगिनि सिमिनो सतनजाक लाइबुमु बाय रमसाजाक सतनजाक मानै खनै खगलाय मानो किसिसा कटरिया रांसाग्रिसा दन्दलया नेनि सति पेकेट मामुइ समनि बारा अब हाकिसा मिसा नेनि हाव बिसिंनि जे सति कायजाक अ सति रे खके आयं मासिङो थांका हांकाय रांसा गलरक रांगलरक मानो हनै अक्रारने खुगो जे खुग खेंजाक अबनो पुइतु चलायनो सिरिसितिनि सिमि सङा पेके फाइलियो फियाबा मिया हरनि पाटिमुं बेलायनो पाटिमुं कतर खापानि दाखताय बुखुकसं अबहाय पाटिमुं आनी जे कक्तमा थुमानि हापार कलुगमानि तिनि सेक जरा बिसि दक ओंखा आं बहाय पाटिमुं खरायखौ साकनि बिखमो बासाव अमर सकसुया बुरैनो खरकथाम सयातै बुखुक मुथुबै कायसा अंगरावारि याखैबा सेरेदंनो मामु संसारि मानि हापांनि ने जे हाबानक अंगरावारि थिक नखलावो खेगलायै बुरैनो सेन्सलेस खायो याखैबा लेंरिबै इंजेक्शन दिबै जे ड्राग्स नावै तंनाय सेरेदं याखैबा फेकजानाय मानि बे कुगुलि तंनाय सेरेदं जे रम फिरा मानि केरं राइडार आखुकजाक नरंना आं सावैमाया गामिनि बुमुं सावैमाया अ जे अमर सकसुया बुरैनि बुमुं सावैमाया बुफानि बुमुं सावैमाया फियाबा किसिसा फुनिंमाय खोरोङै बरम गोनां अ रांचाक त्रिपुरा हानि मुंगनां साजला प्रशान्तकान्ति त्रिपुरा एसडिपिअ तेलियाबरानि बबाय किसिसा फुनिंबाय खोरोंमानि बिसिंतिवै सावैमाका दाबुसाक जरतै खरकथाम रमजाखा मुंगिया गामि पिएस हाबानगो खरकसा अलरेडि दङ ताबुक ताइ खरकसा हिंकाय कलानपुर पिएस हाबानगबाय खबजाक जे गयामफां आरो खरकसा एरेस हिंका अ गयामफाङाव जे थाङै तंगनि चाराय अ बिनि गामि आगिओ थिक अ चाकमा गातो दंमानि पार्टी मुं थाइ आनरङा सावैमाया याखैबा अबसंना आं खुलगैमा नरङै बुसकाङो जे मुंगिया गामि पिएस हाबानगबाय खबजाक मिया लाई थानाय हरनि दामसा ताम्मानि जरानि पार्टी मुं बेलेनो अब पार्टी मुं खुदुं नरक आपडेट आं ताबुक ट्रक रिउइ थानाय अबनि यागलो ताइकिसा आपडेट नाय पाइथाक आपडेट दिनाय काइथाम कक्तमा स्रामस नरनि बुसकाङो तुबनाय ताबुक बरं गोनां एसडिपिअ सार प्रशान्तकान्ति त्रिपुरा जे रेप खायनाय याखैबा सरि रम फेरेनाय चलानो तुबै फाइतङो अलरेडि आं फुनिंमाय खोरोंमानि बेनि कक बाय जे रेकर्ड दङआन थानि आं आबरं नां बुसकाङो गेसा रिग्राबानो नरनि बुसकाङो अ कुटुं कक्तमानो सय पार्टी मुं बबाहाय कबुइ नरनि बुसकाङो गोसोंखाय कबुइ मांकलि तुबानो खाबानि दाखताय बुखुकसं माजुतनि स्रांसारि डिभिजन नायतनाय जत हास्तेनि खागाहाम लुकरनो खुलुमखा किसा बुने खो खोनामानि रम फेरलाय फानो अब कबुइदा खर बोसोर मान जाखाथा जतै सार जतनो खर बोसोर सार खलताम नों फायदोंमोन थानाबो नोंले ताबो अंकता गयाम फाङो बा गयाम फांनैसो ना आब' आगे के पारा कसम बुंसाक मानो आरो न सार ओमफ्राय फाइमालायानो सार औ